thai rang sang ha rei maya khe cứ mày thăng đi thắp là chawe có mor đi chung nor đi chini man thai chini tong thai 5 दिन रोमई तब जरा हिमी तंगो दिल्ली यात्रा दिबो हास्तेनि लुकुरंगना बम हाय कक कसारना मुसु अमो साइथां गांगाय तिप्रा हास्तेनि तिप्रा सानि बागै लाइबुमा कथा अनेक किसाम तो लाइबुमा थांगा न ताबुनि ओ जांसेरो अमनब जों साइमानो कतर खाय चबा खायनानि बागै सिनि सार डेभिड वान सुकमानि अब जों जत्त तिप्रा सारक सुरिलायो खुलुमलायो मताइनो ईश्वरनो काइतनो अन्तत बिनिमो इमां उबुयुंथुम नर जतनो साइमानो 2024 नि 2 तारिख मार्च इंडिया गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट चिनि त्रिपुरा मथानि सुप्रीमो बरंगनां श्री श्री प्रदूत किशोर देवबर्मा चिनि बुबाग्रा जे एकॉर्ड खाइमानि आज राव बरक साजाक दङ 6 मान्थनि बिसिङाव इमप्लिमेन्ट खायनाय 6 मान्थत कोनो एजिटेशन कोनो मुभमेन्ट कोनो किछु ताख्लायदिनि साजाक किन्तु तिनि वाना मा सिंसा 6 मासनि परे तालदंनि परे तिनि उसुक मासंखा अलरेडी प्राय 17 मास 18 मास तब आगो चलि दङ ओ जरा बचिनी जे एकॉर्ड मन इमप्लिमेंट खाइजे गया इमप्लिमेंट खाइजे गया एकॉर्ड प्रो त्रिपुरा हास्तेनि एमपी मिनिस्टर चीफ सेक्रेटरी चीफ मिनिस्टर थांगै मने यई नबरक सय खाइगा किन्तु ओ इमप्लिमेंट माने ओ एकॉर्ड न कासुनानि बागै हपुं सापुं बरन बिसिङा फेलाय तमनि फानो बरक थांजा खलाय आबनो कासुलाय खया आबो चिनि बखाव तंगो जों सालबुसुक ओ वन सुमन ओ मूवमेंट ता खाइदि हिमानो सेंट्रल गवर्नमेंट नि ओ दागि मंगनो जों सय दंनाय चिनि साकाव तैबसे कतर माजरा बेरजागै दङ रिनाले दुरेर थाक एडिसिओ रां रहरिया तिप्रासानि ताने बनो 100 पॉइंट रूस्टार मानि जायगा हां तारपरे स्पेशल रिक्रुटमेंट खाइ जायगा अब तो हमेशाई चलि तंखा एडिसि बाहायनो रिक्रुटमेंट खाइ जायगा तंखा कमले सालबुसुक जों नासिं दंनाय ओ जराव एवं कुबुय एवं ठीक जराव नचिनि सार डेभिड मुरा सिंह बो तिप्रासा बो चिनि जत्तनि बागै चिनि 15 लाख तिप्रासानि बागै तिनि बो चबाव नखरका ओ चबाव नचुं तिप्रा हास्तेनि जत्त लुकुरक साबतामसा आइंतान हारदि जरा काइसो जों बहायके फाइजाक 1977-78 रगो जों एरेस्ट खाइजाक 80 रगो तो जों अनेक बार मा थांगा तामनि बागै जोंना बुयाफ्रो कबर हनो क्वाइ हनो ओइया हनो सुगिया हनो किन्तु जों फुनुगुरिखा 1984 नि 23 आगस्ट चिनकुबुइदा ना चेंग्रा तिनि सार डेभिड नि ओ इमां तिनि अनेक बरक साव कबर ओंखाबो भक्त फानि बागै कबर सागनि बागै कबरिया हियक जांनानि बागै कबर यगनानि थाङाखै जतनो कबर मांग्रौ ओ बलानो ताबुक बिनि बथबनो उथगिरि कबर हायके जोंनाय बनि बागैनो खाजनि ताखुकते बुकुक्ति प्रसार नां कयु फाइरि चिनि सार डेभिड नि मो इमां बिनि चबानो सोंतेबो करा खायनाय सोंतेबो कुबुइ बायखै जों जत्त पाल खायै जे थांमानसाक बबाय बाक्सा दिल्ली जरा चिनि सिगला रक फानगोनां रक ओ हानि बागै चबा खायना मुसुंनाय रक ओ हानि बागै थैरिना मुसुंनाय रक कुबुइ गोथार खाय जरा तंनाय रक फाइरि साबो तं फाइदि सिजाक सिनाय तिप्रा हास्तेन बागै दफानि बागै हानि बागै आनि नगनि बागै आनि बुसानि बागै आनि आंफायु आनि बफानि बागै साबो सिरि खगैमान तिनिनो सिजाकनाय बनि बागै जत्त लुकुरंना याक जुरखायो फाइदि सुरिलायनाय जों फाइदि जों सुबालायनाय फाइदि जों हिमलायनाय फाइदि जों तिप्रासानि यगमानि अ पान्नानो जों सक्सेसफुल खायनाय एवं कुबुइ गोथार खायनाय